आं बे भिडिअनि गेजेरजों रसमा आगैनि जा जाथाय बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। संसार जानाया जेरैबो गोरलै नङा। संसार जानायाव नांगौ बिसि फिसायनि गोथौ अनलायनाय, फोथायलायनाय, मदद खालामजालायनाय, सासेया गुबुन सासेखौ बुजिज्लायनाय। गोरोन्थिया बयहाबो मावो, माब्लाबा सोरबा मिथिया लासेनो मावो, सोरबा सानै हयैनो गोरोन्थिखौ मावो, थि बयहाबो जाखायो। नाथाय गोरोन्थिखौ मावदोंब्ला बिनि जा साजा, बे साजा होनायनि जा खान्थि, बेखौ आं जेरैबो मोजां मोनाखै। गोरोन्थि मावग्राखौ जे गानखोन्दा सेन्देल आलायनानै माला गानहोनानै लाजि फोनांनांगौ, बेबोथ' गनायथाव नङा। रसमाया दिनै रायजोफोरनि गेजेरावहाय सेन्दालनि माला आलायजानाय। थ' बेखौ लानानै दिनै ससियेल मिडियायाव साफानि खनफा, साफा एफा, साफा मोनफा एफा बेफोरबायदि माने खेंफोरथि होनाया दिनैसिम जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर। दाया एक्सुवेलि सोरनि मार? गोबाङानो, गोबां सुबुङानो माने रसमाखौहाय मोजां मोननाय सुबुं दंमोन। थ' बिथांमोनाहाय दिनैनि दिनाव थारैनो रसमा ब्रह्मनि दायखौ सानदों ना बिथांनि जिहेथु हासबेन्ड जारिमिन ब्रह्मनि दायखौ सानदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों। थ' नैबे बिथाङाहाय रसमा ब्रह्मनि बागै मा खेंफोरथि होगोन, नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां। दिनैनि ससियेल मिडियानि थ्रुयै दै गोबाङानो मिथिगौ, गोबाङानो नुदों रसमा ब्रह्मआदि मानि कारनावहाय सेन्दालनि मालाखौ आलायजादों आरो मा जाहोननि थाखाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, नैबे सासे सुबुङाहाय माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव खेंफोरथि होखो, नोंथांमोना खोनासंलांदो। आं बे भिडिअनि गेजेरजों रसमा आगैनि जा जाथाय बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। संसार जानाया जेरैबो गोरलै नङा। संसार जानायाव नांगौ बिसि फिसायनि गोथौ अनलायनाय, फोथायलायनाय, मदद खालामजालायनाय, सासेया गुबुन सासेखौ बुजिज्लायनाय। गोरोन्थिया बयहाबो मावो, माब्लाबा सोरबा मिथिया लासेनो मावो, सोरबा सानै हयैनो गोरोन्थिखौ मावो। नाथाय जेरैबाबो गोरोन्थिया जेरैबो जाखायो। नाथाय गोरोन्थि जायो होननानै जुदि गले गले जों बै गोरोन्थि मावनायखौ निमाहा होयो, अब्ला बेयो समाजनि सायाव जेरैबो गाज्रि गोहोम खोख्लैयो। दा रसमा आगैया सिगाङाव जा गोरोन्थि मावबाय, बेनि थाखाय आंबो बुंदोंमोन, गोरोन्थिया बयबो मावफ्लाङो, जायनि थाखाय जों बिथांखौ गिबि खेबनि थाखाय निमाहा होनाय जेरैबो मोजां। नाथाय नोंथाङा दा जा गोरोन्थि मावदों, बे गोरोन्थिखौ आंबो मोजाङै मिथियाखै। थेवब्लाबो नोंथाङा रायजो राजाजों जा खालामजादों, आं बेखौ जेरैबो गोजोननाय मोनाखै। नाथाय सासे हिनजाव माहारिया समाजजों बेबायदि खालामजानाया समाजनि सायाव थोंजोङै गाज्रि गोहोम गोग्लैयो। दा बेनिखायनो एसे सानै हयै संसार जानांगौ, खामानि दामानिफोरखौ मावनांगौ। नोंनि जिउआ नोंनि थाखायल' नङा, नोंनि न'खरनि थाखायल' नङा। नोंथांनि सायाव जाफोर मोजां गाज्रि गोहोम गोग्लैदों, बेयो गासैबो समाजनि सायाव गोग्लैगोन, बेखौ एसे साननांगौ। दा जियानो जा रसमा आगै, नोंथाङा बेबायदि जाहाथे उनाव आरोबाव मावबावा, आरोबाव जाहाथे मावफिना, आं गुरै खावलायहरो। आरो आं रायजो राजाखौबो बुङो, गोरोन्थि बयहाबो जाखायो, नाथाय गोरोन्थिखौ मावदोंब्ला बिनि जा साजा, बे साजा होनायनि जा खान्थि, बेखौ आं जेरैबो मोजां मोनाखै। गोरोन्थि मावग्राखौ जे गानखोन्दा सेन्देल आलायनानै माला गानहोनानै लाजि फोनांनांगौ, बेबोथ' गनायथाव नङा। बबे बिजाबाव लिरनाय दं? बबेयाव लिरनाय दं? बबे संबिधानाव लिरनाय दं दाय खालामग्राखौ सेन्देल गानहोनानै बेबायदि लाजि फोनांहोनांगौ? बेबोथ' गनायथाव नङा। दाय खालामग्रायाथ' जेरैबो दायनिगिरि, नाथाय जायफोर सेन्देल गानहोग्रा बिथांमोनाबोथ' दायनिगिरि जादों। आं बेखौसो बुंनो सानो, रायजो राजाफोर, दाय मावदोंब्ला बेखौ जों साजाखौ होनो हायो आरो साजानि गेजेरजों बेखौ मोजां जानायनि जा लामा बेखौ दिन्थिना होनो हायो। नाथाय दाय मावदों होननानै जुदि सेन्देल गानहोयोब्ला, सेन्देल गानहोजानाय सासे दायनिगिरिया बोरै मोजां जाफिननो, बोरै मोजां लामायाव फैफिननो, बेखौबो जों एसे साननांगौ। दा आंनि थौले गोसोजों आं बेखौनो बुंनो सानो, दायखौ जोङो गले गले मावनो नाङा। जोंनियाव मेलेम दं, जों साननो गोरों, जों एसे साननानै खामानि दामानिफोरखौ मावनांगौ। बिखेखकै हाबा हुखा जायोब्ला जोङो जेरैथिंबो नोजोर होनांगौ, न'खरनि फारसे, समाजनि फारसे। गावनि खुगानि बुंनाय राव, गावनि आखल आखुजों जेरैबो नोजोर होनांगौ, जाहाथे जोंनिफ्राय गुबुना गाज्रिखौ सोलोङा, जोंनिफ्राय जाहाथे समाजा गुबुंले जाया। दा आथिखालाव फेसबुकफोरखौ नायजालानो लोगोफोर, ओरैबायदि माने बबेबा थैनाय, बबेबा बेफोरबायदि सेन्देल गानहोजालायनाय, फाथैलाय बिसिनाय, बेफोरनि गेजेरजों जोंनि मेलेमा जेरैबो गुबुंलेसो जादों। आरो आं जोबनायाव बुंनो सानो, रायजो राजाफोर, नोंथांमोना साजा होदों, आं बेवहाय बुंनो थाङा साजाखौ होनांगौ दाय मावदोंब्ला, नाथाय साजा होनायनि जा लामा, जा राहा, बेयो जेरैबो गनायथाव जायाखै। बेयो मोनसे समाजखौ जेरैबो लोरबां होननानै फोरमायो। गोबां लामा दं। दाय मावदोंब्ला नोंथांमोना आयेननि राहाबो लानो हायो, नोंथांमोना रायजो राजानि मोनसे गोख्रों राहाखौ लानो हायो। नाथाय सेन्देल गानहोनानै सासे आइजोखौ लाजि फोनांहोनाया आइजो माहारिखौबो जेरैबो लाजि फोनांहोनाय जादों। जाय बर' माहारिनि आइजोफोरा बेसेबां गोख्रों, बेखौबो दिन्थिनाय जादों। आरो दैदेनगिरिफोराबो एसे नोजोर होनाया मोजां, दैदेनगिरिफोराबो बेफोरखौ नोजोर होनांगौ। जों सोरबा सासेया जुदि दायनिगिरिब्ला, दाय मावदोंब्ला बेखौ माबोरै साजा होनांगौ। गोसोआव लाखि, दिनै बिथाङा दाय मावदों, साजा मोनदों। नोंथाङाबो जे नोंथांनि न'खरनि सोरबा जे दाय मावा, नोंथाङा बेखौ बुंनो हागोन ना? दिनै जों जा मावदों, जा खालामदों, दिनै जों जा थासारियाव दं, बे थासारिया गाबोन गैयाबो जानो हागौ, नोंनि थाखाय सोलायनोबो हागौ। अब्ला नोंथाङा बायदि बायदि दाय मावफ्लांनो हागौ। नोंथांखौबो जुदि सेन्देल गानहोयोब्ला नोंथांनि न'खरनि मानसिफ्रा बोरै मोनगोन, नोंथांनि समाजा बोरै मोनगोन, बेखौ एसे साननांगौ। बिदिब्ला लोगो नोंथांमोन, आंनि थौले गोसोजों आं बेखिनिखौनो बुंबाय। बुंनो गोसो गैयामोन, नाथाय आं जोबोद दुखु मोनदों। दाय मावदों, साजा होनांगौ, नाथाय बेबादि नङा। आरो गोसोआव लाखि, धोरोमारि बिजाबफोराव दं, दाय मावदोंब्ला बेखौ जोङो फोसाबनायनि राहाखौ लानांगौ। बिखौ लाजि फोनांनानै बिखौ फोथैनायनि लामाखौ जेब्लाबो जोङो लानो नाङा। गोजोन्थों। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय। थ' जेनो जा, बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय फोलावनो सानाखै। जाबायदि मोनथिनांगौ, नोंथांमोना अलरेडि बिथांमोननि खुगानिफ्रायनो मोनथिखाबाय, बुजाय मोनखाबाय। आरो जायफ्रा नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला बे भिडिअखौनो रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन। थ' जियानो जा, जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि फिन खेब माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासिम शेयार खालाम, नायनानै बुजि मोनो जेन, आं बेखौनो बयखौबो खावलायो। आरो नोंथांमोना जाहाथे बे मोनसे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो मोजाङै नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय। थ' जियानो जा, जोबथारनायाव नोंथांमोना बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय video. So thank you so much. Next video फिन खेबसे लोगो मोनगोन। Bye bye.